हामबाय बेलायखोनो जोंनि हास्टेलनि गोरों गोरों जोंनि इउटुब चेनेल एबा जोंनि कक बरक निउज चेनेल रखनो नरनानि फैफ्लाय हामबाय आं दिनैयो नरकनि बिस्काङाव तैलुगुरनि बिस्कां फैमानि अबनो एकमात्र कारण आं केबनो हाइमेसिन साना बगैया केबनो हाइमे सानन बगैबा फेबा आं दिनैयो मा फैमानि एकमात्र काइसनानि नाहारमुं एबा सानामुजुमानि गाबनो जे थांनाय 20 तारिखआव जे बेलबारि आर्ली ब्लकनि बिस्काङाव जे इन्सिडेन्ट नङै थांगा सिनि हास्टेलनि रक्सा एमएलए सिनि एग्रनम मानदायनि एमएलए सिनि बरमगोनां सिनि सार धीरेन्द्र देव बर्मा नि मालखं ताइबिन सागो जे बुतक खायजाकमानि आबुनो तैनाय जे उरपातिमनि बिसिंतिखे जे जों खोनाका जागावो खरकसा बरक खरकनैनो जों एरेस्ट खालायगा जों आबो जों खोनाका फेबा आंरो सानान मुजुमा संखाय आ जे गटनान तैनाय जे आं जितेन देव बर्मानो कायसा भिडिअ फुटेज एबा खाबा कायसा कक बरक चेनेल ककपिन नि कायसा चेनेलनि जे भिडिअ फुटेज नो स्क्रिनशट दोइनाय जे खुमुलुं सिन्डिकेट जे फ्रुओ चन्द्र कुमार त्रिपुरा नरमनानि बागै एबा खाबा बनो सिनि आंगैनाय बबाग्रानो रथानि बनो रामन हारिनि सावैनाय थांपुरवो आंनो चन्द्र कुमार त्रिपुरानो सिनिउइ तमाबा बनो सिनिना बागै थांपुरवो जे बनो गारि कारफोर जे कायसा भिडिअ फुटेज आबनो स्क्रिनशट नावैने जे आनि मुगै जे कायसा ससियेल मीडिया वो UDIPFT ऑफिशियल ने कायसा ससियेल मीडिया कायसा दङो आ ग्रुप कायसा नो खाजा जागावो जे धीरेन्द्र देव बर्मानो एमएलए धीरेन्द्र देव बर्मा बुथानिवो एबा खाय आबनो प्रि प्लान खैनाय मास्टर प्लान खैनाय मास्टर प्लानार एबा खाबा त्रिपुरा मथानि खरकसा माफिया गुंडा जितेन्द्र देव बर्मा नि जेरै माने आबनो तै आं बेलायखे खा खामैने तिनि नरन बिस्कां मा फैमानिसे आं तिनि नरन सानान मुचुङो आ बे जे 20 तारिखनि घटनाव आं आबा हैकुनो आं आ फटो बकरै तामखेबा खमुलुंगो जे भिडिअ फुटेज कामानि आबो सम्पूर्ण आबो सिनि बबाग्रा हाइमेनि उक्लगो सिनि चन्द्र कुमार त्रिपुरानो नाना थांतिनिओ कायसा सिनि चन्द्र कुमार त्रिपुरानो गारियाव कारफोर कायसा भिडिअ फुटेज दमनो तैसे ताबो जों खोनाका ते आं बखनाका जे आबनो कितेङै सारिगनो सिनि हास्टेलनि खरकसा सिखला लिडार सिनि दाफु बलराम देव बर्मा आबा हेके आनि बुबुं नावै जे करै करैनि माजरा बेरैने जे सामानि आबनो कारै मिया 22 तारिखआव कायसा IPF नि जे एडिस एरिया 24 घन्टा बन फ्लाइटफोराव जे कायसा सिनि UDIPF नि AGS सिनि प्रकाश देव बर्मा बो बाहायनो हाय करै करैनि आनि बुबुं नावै विशेष क्लाय आनि सिमिया तै खरसा खरपुरिनि बुबुं नावै आमा हेके जे कायसा आ जागावो मिथ्या करै करैनि आमा हेके जनो सिनि बुबुं रुइनि आ जागावो जनो जे बाबेखाय परिकल्पित भाबे सिनि बुबुं नष्ट खायनाय माने आबन आं किछुखौनो जाजागलिया आबन बागै आं नरथनि सानानि मुजुङो सिनि मिडियारावनो बिसिन्थि खालायनाय आ दिनै घटनाव आं टोटली आं आबो कुनो साइमेया आं एकदम इनोसेन्ट होनना आं साक्सारनो आं गसिनाव आर तुमुनो आ घटनाव तुमुन आनि कुनो इनभल्वमेन्ट दं हांखाय आबन कुनो एकटा एविडेन्स दं हांखाय आबनो फुनुगै आकय आनि बुमुनो जे सामाने आबनो प्रुफ खालायनानै थुं नै आंनो बिसिन्थिखै आं गनायनि मुजुङो ता कायसा आं सानानि मुजुङो अजागावो आबा हैके करै करैनि खरसा बरकनि परो आमा हैके सिलचावै कक सिलचावै सामाने आबनो उद्देश्य तामो दं आबनो काहामके बुजिना नोंथुं सिनि हास्टेलनि लोकरो आबा हैके तुमुनो खरसा खरसनो हाइमा सिलचावै सामा दं हांगे आबा हैके जों बाहायके सिनि दफा थानजांनाय सिनि दफा बाहायके जों मोथांजाकनाय कायसे नायगोनसो कायसे मायके नांनाय दं हांगे आं आबन बगैसे बेलेके खा खामो आं तावो केबनो फना हाइमा सानानि मुजुया फेबा आमा हैके कायसे ना मायके सावै आबो तामु खायना ना तामु खायना मुजु आबनो बगैसे आं साना मुजुगो बुस्कारागो तुमुन आमा हैके कायसे नपर कायसे सिलजानाके कायसे एविडेन्स एबा प्रुफ शो करे सानानि उथुं हायना एरें कक सिलचावै काहाम के सिलचाना बगै काहाम के नाया कोइनाय कक सानानि बगै वानसुक्तुं सिनि हास्टेलनि लिडार रो आबन बगैसे आं तिनिओ नरन बिसिन्थि कोइना मुजुङो ताई जतन पाइथगो आबनो कोइनाय
je जों nayo जों bwskangni salo sini hostel lukurong thanchangnan bagui thanchani bisingtwi sini bubagrani imangno जों bahaikai khlaimano ana harmungtwi जों tabuk khlai tongo aboni bagui se hostel lukurong thaniyo ang obon chubachu sannai je bwskangni salo जों no jotono no phan baksa khai thanchani lamo phainan bagui se ang norni bisingtwi kai poinani musung hambai.